खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दायो बे फुंबिलि समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दायो लोगोफोर, फारामाव गोबां दिनै मोनायाव अखा हानानै फारामा आंना लोमजोब्बाय। आरो लोगोसे आङो साननैसो सिगाङाव आङो बे फारामखौ खोनानै लाग्रोनाय जादोंमोन। खोनानै लानायखाय दायो नै रानफुर जाबाय, दै थायाखै। आरो मोनसे फारामा दायो गोबां दै थानानै लोमनानै दङ लोगोफोर। बेखौनो आं नोंथांमोननो दिनै दिन्थिनो थाखाय नों बे भिडिअ लानानै फैदों। दायो आरोबाव बेयावबो बाला खोबावनो नांसिगोन। आं नोंथांमोननो देखायनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नै लोगोफोर, बेबायदि दाउ फिसानि फारामा लोमजोब्बाय, दै थाजोब्बाय। दायो बेयाव बाला गारनो गोनां जासिगोन, बाला खोनो। आं बेखौ साननैसो सिगाङाव बाला खोनानै लादोंमोन। बाला खोनानै लानायाव दायो दैया थायाखै, दायो रानफुर मोजां जाबाय। आरो लोगोफोर, नङाबा बेयावबो दाउआ दैयाव थानो गोनां जायोमोन। दायो बाला खोनानै लाबाय। दैज्लांनि सम सफैलायबाय, अखा फैलायबाय, बेनिखायनो दायो दहला दहलियाव दै थाजोबनोसै। आरोबाव लोगोसे बेयावनो बे बाला खोनायनि फाराम सिङावनो मोनसे आरोबाव फिसा फाराम खालायनानै दोनबावनाय जादोंमोन। बेयावबो गोबां दै हाबनानै थाबाय। दायो दाउफोरनो थाबायनो ओंखारनो थाखाय जारला जाबाय। बेयावबो आरोबाव बाला खोबावनांसिगोन। लोगोफोर, दिनै नायदो, फारामा दिनै फुंबिलियाव सिखारनाय लोगो लोगो फारामाव फैनानै नुफैबाय, फारामा दै गोजा। गोबां अखा हानायनि जाउनाव दिनै फारामा दै लोमजोब्बाय। आं दिनै नोंथांमोननो दिन्थिगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ। स' लोगोफोर, दायो बेयावबो बाला खोनो नांबावसिगोन। समबार मंगलबारफोराव खोनाय जासिगोन एबा खोसिगोन आरोना लोगोफोर। बेयाव आं दिनै नोंथांमोननो दिन्थिनि। नों नै लोगोफोर, अखा हानायनि जाउनाव बरननो हायाखै, मानोना आरोबाव फारामा गाहायाव बा हायाव दै लोमजोब्बाय। बेनि थाखायनो दाउआ दायो सांग्रा सिङाव एबा बैसां सिङाव दङ, बैसाङाव सोनानै दोनदों। स' लोगोफोर, नायदो, नायो बे दै रानाबा दाउखौ बरननो हानाय नंला। फारामाव बै मोनसेया आङो बाला खोजोब्बाय आरो नैबे दाउ फिसा फिसानि जायगायाव दासिमबो खोनाय जायाखै। दायो एसे उनाव खोनाय जासिगोन लोगोफोर, दानि समबार मंगलबारफोराव। नोंथांमोना आङो जेब्ला खोगोन अब्ला आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। स' लोगोफोर, आरोबाव आं नोंथांमोननाव मोनसे खोथा सोंनो सानबावदों। नोंथांमोना जायफोरा मिथिगौ, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय जे दाउनि खुंगुराव जे सिथर मोननानै गाराय जादों लोगोफोर, बे गारायखौ माजों सोखानो हायो? नोंथांमोना मिथियोब्ला अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। आं नोंथांमोननाव बेखौनो सोंलु खालामदों। नोंथांमोना जायफ्रा मिथियो, जायफोरनि फाराम दङ, बिथांमोना मिथिगोन। बेनिखायनो नोंथांमोननाव सोंहरनाय जाबाय। नोंथांमोना मिथियोब्ला अन्नानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। नै बेयावबो दैया गोबां थादों। जेब्ला आङो दिनै फुङाव सिखारनानै जेब्ला फारामाव फैयो, अब्ला फारामाव दै लोमनायखौ गोबां नुनो मोन्दों। बेनिखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनो होननानै, नोंथांमोननिसिम सेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनि थाखाय thank you, गोजोननाय थाबाय।